लेंहर लाबोगोनलै बियो, जै लेंबाय बारबायबोलां। औ गुमै, दहाय नोंनानावा लेंबोबाय थानायखायनो फैफानांनायानो। हामदों आगै, बिदिनो सम सम नुजाफैनांगौ। हनै नोंगुमैयाबो हाबाबो लानो रोङा माबो रोङा, हारसिं जाबाय थायोना। सम सम नायफैनांगौ बिनानाव। आंबा नायफैयो एखमबा सम सम, अनो आं बेखौ। ए मा डाइलग होफैलायखोलै बियो? लोंनायावबा बोरै मोनलोंगोन बोरै मोनलोङा, सनस्लिब फैथारलायबाय। मा जाबावगोन बेजों? ओरै फैनानै जिरायफैदो आदा। फैदो फै गुमै, जिरायफैदो फै। थै मानोलाय ओरै थांबावब्रा, नै बेजोंनो बारखोनसां नङा होमबा? हाब आगै, बेरे फुंजानि होबाय नोंसोरो। दे जेबो नङा, लाग्राखौलाय नङा होमबा, लोंग्राखौलाय। नुवाखै, लोंनाय जानायावबा सालाय सोलास्लिमलायथारदों, हरखाब सैमानि बारखोलायबावबायसो। माखौबा गमथाथा नायनानै थाबाय थाखो? गलासोमोन नोङो माइ जाहोनायनि, बे खाजि जौआसो बासायबाय नोंखौ। आदायाबो लाखायोना एसे? औ बिनानाव, सम सम लायो। नोंलाय लाया ओमफ्राय बिनानाव? ए आं लाला आदा, र' खाबलायनां। थांलाय बिनानाव, थाङा आगै, एसे ओरै जिरायहैथां, एसे सोनारदां। जागोन दे। मोजां दंखायोना आगै? दङ गुमै, मोजाङै। बिदिनो आराम अनलायनानै संसारखौ जादे, जाहाथे दावराव दावसि जाया, मानसिफोरजों रायलायजाया। नैबे आदाखौसो आङो उसुबिदा मोनबाय थादों, दाबो मोननो रोङाखिसै ना। होगोन जोङो, लाबोगोन। औ गुमै, एसे नायना होफैदो गुमैनो, बिनानावा बेखौनो गोसोखांबाय थायो गुमैखौ। नायनायालाय बिराद नायबायलै आगै, ओमफ्राय मानसिया एसे दिरिया ददना, जारलाथार। मानसियाबो माबा उन्दै उन्दैखौसो फसायो। मानि आगै, हिनजावखौबो बिबोनां सासे थाफादेरनायखौसो नांथारगौनो। नागिरबायदोंमोन ओमफ्राय मोनाखै। मोनसे जायगायाव संदों, अब्लाबो जासिगोन बादि मोनदां, गावनो खिथाथ'वाखै जों। बबे बबेनिफ्राय बेबायदि खोथा दिहुनफैलायखोब्रा बेलाय? नोंखौ दिनै जेबो बुंथ्लालां, आलासि गोनांखायसो गबाय नोङो। बिदिनो गमथा गमथा थायो बियो आगै, ओंखायनो बारा।